दानो हायो नाथाय लाखिनायासो संगठन दानानै लाखिनो हानायासो उनावसो जागोन आसल खोथाया एबसुआबो इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि इयुथ उइं बायदि जालांदों दा एबसुआबो जुदि इउपिपिएलनि मोनसे राजनितिक दलनि छात्र संगठनफोर बादि बा इयुथ उइं गोदै जुदि जालाङोबा बिटिआरआथ' इमप्लिमेन्ट जायाखै बिटिआरआथ' इमप्लिमेन्ट जाथ'वाखै दानि बिटिसि सरकाराबो दिनै बड'लेण्ड सानखौ खुंनांगौमोन गतिके बे सांबिधानिक सुक्तिखौ जोंनि दानि बिटिसि सरकाराबो खुंनांगौमोन तामुलपुर जिल्लानि बिपिएफनि जिल्ला मावखुलियाव दिनै तामुलपुर जिल्लाया 20थि बड'लेण्ड सान फालिदों बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै उपेन बसुमतारीनि आफाद सामलायनायजों मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो बे गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लायो बिपिएफनि बारग' इएम महेश्वर बसुमतारी बिपिएफनि बारग' इएम गणेश कसारी आरो तामुलपुर जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय मोनबा ब्लकनि बिपिएफ बिबानगिरिफोरा पार्टी जिल्ला आरो बड'लेण्ड डे जोङो खुंदों बियो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि निर्देश प्रत्येक जिल्लायावनो बे बड'लेण्ड डेखौ माने फालिनाय जागोन होननानै डिसिसन लानाय जादों सेन्ट्रेलि आरो बे हिसाबै जोङो दिनै तामुलपुर जिल्लायाबो जोङो एकदम खम माने हाबाफारि लानानै दिनै बे माबाखौ फालिदों आरो बियो मोनसे बर'नि इतिहासिक सान बयबो माने जोङो आसा लादोंमोन जे दानि जितु इउपिपिएल आरो बिजेपिनि बिटिसि सरकार बे सरकाराबो माने फालिगोन नामा होननानै मानो होनबा जारिमिनखौथ' सोलायनो हाया 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा जादों बियो बयबो दुलाराय भारतबर्षआ मिथिगौ बियो दा संबिधानाव माने सोजाबावबाय सांबिधानिक मोनसे सुक्ति गतिके बे सांबिधानिक सुक्तिखौ जोंनि दानि बिटिसि सरकाराबो खुंनांगौमोन बिटिआरआथ' इमप्लिमेन्ट जाथ'वाखै जाबा बिटिआर गोरोबथाखौबो फालिलांनांगोन बाव बुंनांगौ जेबो खोथा गैया माने प्रश्नआनो नङा बियो जिहेतु बेबो मोनसे गोरोबथा बर'नियाव मोननै मोनथाम गोरोबथा जाबाय थादों आरो जाबावनो हागौ सेपारेट स्टेटनिबो माने जाहैनोबो हागौ बे सानाबो बर'नि थाखाय बिराद गिदिर सान जागोन जुदि जायोबा गतिके बेफोर सानखौ जोङो माने रायजो राजानि गेजेराव माने गोसोआव खोलैलांबाय थानांगोन मा जादोंमोन 10 फेब्रुवारियाव दा बे माबाखौ नोजोरखौ लाखिनानैनो जोङो माने दिनै बड'लेण्ड सान बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बर' गोरोबथा सानखौ जोङो खुंदों आरोखि आंनि बिबुंथियाव नैबाव आङो दुखु फोरमायदों मानो होनबा जारिमिनखौ सोलायनो हाया आरो 10 फेब्रुवारियाव जेबोआनो जायाखै 2003 सननि बिदिथ' खोथा नङा गतिके सरकारि भाबै जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा थानायाव खुंबाय थादोंमोन हाग्रामा महिलारिया खुंनाय बादि खुङाबाबो खमसे खम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाव माबा गायसननाय दं सेक्रेटारियेटआव बड'लेण्ड सेक्रेटारियेट मोखाङाव बाव माने बिबार माला बावनाय बा दिनैखौ आं माने रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावनाय दङमोन सरकारि कार्यकुसि जायोमोन दा बेखौ माने खुंनांगौमोन आरोखि दानि गभर्नमेन्टआबो बिपिएफआथ' जोंनो आं जिल्लानि प्रेसिडेन्ट जोंनिथ' आखाइ थानायनि बाथ्रा गैया बरन्स जोंखौबो इउपिपिएल आरो जोंखौ समान समानै दानि गोदान बर' सेंग्राफोरा दाय हमगासिनो जे नोंसोर बर' जाथिखौ थगायबाय हाग्रामायाबो हयथ' थगायबाय बर' रायजो लाबदिया आरो प्रमदआबो थगायबाय दा बड'लेण्ड आन्दलननि जि बाथ्रामोन बेखौ नायोबाथ' थगायदो होनना बुंबाबो एसे आंखिक भाबै बेथ' सैथो बोरै बड'लेण्डआथ' जायाखै आलादा रायजोआथ' जायाखै दा नोङो बर' रायजो राजा बा बर'नि गोदान जिथु जोलै बे जोलैया बर' हारिखौ माने सेरखाय बेरखाय दुरबल जानायखौ लुगैयाखै बिथांमोना हयथ' बर' हारिनि आरो गुबुन गुबुन बिथिं राजनिति दलाथ' इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा राजनिति दलाथ' बर' जाथिनि अस्तित्वखौ हमथाना लाखिनो हानाय नङा जों बांगालफोर दङ नेपाल दं गासै जाथि गोष्ठीनि मानसिखौ लानानै राजनितिक दलखौ दानो गोनां जायो गतिके बेबादियाव बर' जाथिखौ सोर हमथानो बर' जाथिनि बिभिन्न समाव जिखिनि जातीय दाबि दाबा थागोन जातीय अभाब अभियोग थागोन हारियारि बेफोरखौ सोर माने माबानो
गसंथानो दा एबसुआबो जुदि इउपिपिएलनि मोनसे राजनितिक दलनि छात्र संगठनफोर बादि बा इयुथ उइं गोदै जुदि जालाङोबा दाथ' ज' जाजाय मावबाय थानायखौ जों बयबो नुदों इउपिपिएल ना एबसु बे मानसिया जों दा हमनो हाया बयबो थिखानि खारथिंनाय नुदों माबानाय खारथिंनाय नुदों एबसुआबो खारदों इउपिपिएलआबो खारदों ज' खारदों ज' मावदों दा बेबादि जालाङोबा हयथ' माने जातीय इसुफोर हारियारि इसुफोर मावनायाव एबसुनि दारैबो हयथ' जानाय नंला नामा होननानै सोरबा बर' सेंग्राफोरा साननो हागौ आरो बिदि संगठन दानायाथ' दायो संगठन दानानै लाखिनो हानायासो उनावसो जागोन आसोल खोथाया समासो बुंगोन दाबानोथ' जानाय नङा दानानै आसलते बर' जाथिनि मोजां जुदि मावनो जुदि नाजानायखौ नुयो मोजाङानो जादों दे बे दानानै मोजां मावबाय थादों बिसोरो होनना बुंनो हागोन खिन्थु मावनो हायाबा थ' दानो बुंथ'नो हानाय जायाखै बिथांमोना मा मावहैगोन मावहैया